भिडिअखौ जागायनोसै हे गाइस वेलकाम टु माय बेक इउट्युब चेनेल जोंनि माने गामिनि बयबो माने बाथौसाफोरा माने फैनानै जोंनि नखराव माने दिनै जोंहा माने आरज लानो नागिरदों दिजेन जरासुन्थि सुलायनानै इनिफ्राय बेनिनो लोगोसे ओमफ्राय जोंहानि आफा सोरबा सोरबा मिथियाबो जानो हागौ जोंहानि आफा गैला माने रुंसारि जालांबाय बोसोरथाम जाबाय ओमफ्राय दिनै आफानि बोसोरिया सान बेजोंनो लोगोसे फालिनो नागिरदों ओमफ्राय नै माने दायो माने सेथि हाबाफारि लानोसै खुसि बावनाय रायजो राजाफ्रा बयबो माने जिरायबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आं माने बावनाय थिनायफोरखौ माने दिन्थिनो हायासै जायो लोगोफोर जेसांखिनि हायो नोंथांमोनखौ आं नाजागोन सेस्था खालामगोन दिन्थिनो थाखाय नै रेडि जाबाय ओमफ्राय बयबो माने दायो जों माने दा आरज गाबनोसै आरो माने आरज लानोसै नै माने जोंनि दादाय जायो माने जोंनि खुलागुरि फोथारनि बारग' आफादगिरि खुलुमबाय खुलुमबाय नै बिथिं माइनावफोर दं सेथि हाबाफारि जोब्बाय माने गुथिसि बावनाय ओमफ्राय दायो नैथि हाबाफारि लानो नागिरदों माने थानसालियाव माने आलारि बाथि फोजोंनानै माने बेनियाव माने बावनाय थिनाय खालामनो नागिरदों दायो माने बिनि सिगाङाव माने थारनाय माने एसे मोसानांगोन आरो ना थारनांगोन बिनि उनाव ओमफ्राय बावनाय थिनाय खालामसिगोन
दायो माने थारनाय माने मोसानाया जोब्बाय माने दायो माने सिजु गुदियाव माने अन गुन्दै होगासिनो दङ बिथां माने बाजिया माने माइनाव दिउरि आरो इथिं दं बारग' गुथारि दिउरि माने बारग' दिउरि ओमफ्राय बिथिं दं गाहाय गुथारि माने गाहाय दिउरि आरो नै माने बिथिंबो फैदों आरो बिथाङाबो माइनाव दिउरि बिथांमोना दायो माने जुगारफोर माने लाहार फाहार माने खालामगासिनो दं आरो माने बावनाय थिनायखौ आरो बावगोन आरो दायो नै बिथाङा माने माइनावनि आफादगिरि आरो बिथाङा माइनाव दिउरि नै बिथांमोना माने आलारि बाथि फोजोंगासिनो दङ आरो खुलुमबाय नै बिथांमोना माने आलारि बाथि फोजोंदो आरो बिथाङा माने माला सुगासिनो नो ओमफ्राय नै बिथिं माने लाहार फाहार खालामगासिनो दं आरो दै अन गुन्दै होनानै खुलुमबाय बावनाय थिनाय खालामनाय जाबाय ओमफ्राय दायो माने आर'ज लानोसै आरो माने बयबो माने आन्थि खेरायबाय नै माने आर'ज लानोसै ओमफ्राय आगोलनिफ्राय सिगांसिन नोंथांमोनखौ
आगोलाव माने आन्थि खेरायनांगोन जों आन्थि खेरायबाय नै बयबो माने जोङो खेरायदों दे आन्थु माने दायो बारग' गिथारिया माने बिउरि माने मोनथिनायखौ फरायसिगोन ओमफ्राय जोङो बुंलांसै आरो 시윤이 우디야 백바이 마순이 반두바 와 달라이다 달라이 우풀 부자 발링 자카 수 아이니 보탕수 바리 백 시우라이 시우리 능수로 오 만찬 이리바 능수로 수월이 खोनायो देंखो बर' गामिया आरज मेथाइनि खोनायो देंखो बर' गामि आरज जोब्बाय माने माइनाव थांदों माने नै नै माइनाव थांदों दायो माने प्रसाद माने गाजि जागासिनो दङ दे नै नोंथांमोना जि भिडिअखौ जि नायनानै जि मोजां नांदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोबाव लोगोसे लाइक खालामनो दाबाव दे जै बर' हारिनि जै